रायजोफोर आं दहाय मोनसे भिडिअ बानायहैदोंमोन गाबोन जे जायगायाव जुबिननि पार्क ओपनिं खालामगोननि बा जे स्टेचु बेखेवगोन बेयावहाय मोनसे हटेल होगोननि दा बेयावहाय माखासे मानसिफोरा गोबां खोथा बुंहरदों बा बखि हरदों बखिनायल' नङा बियो बे जाहैबाय जुबिननि थाखाय मानो बिदि खालामखो हाग्रामाया मानो लुफैखो एक्सेट्रा खौरां गोबाङा बुंदों मानो जोंनि बर'नि जाय थैनानै थांनाय फैलाव सार गोबाङा मिथियो जाय बेहेरबारि आउटपस्टआवहाय एसामिसनि बै सिरियाल बायदि बावबो फाव खालामोमोन बिथांनि थाखाय मानो खालामाखै जुबिन बायदिनि थाखाय बाव खालामनो हादों बिदि बुंदों आरो बिदि बुंग्रा मस्ट माखासे मानसिया मा पलिटिकेल साइड लानानै पलिटिकेल एजेन्डा लानानै बुंग्रा आं डाइरेक्ट बुंगोन मानो होनब्ला स्टुपिड नामा नोंसोरो मानो स्टुपिड होनगोन आङो बुंनो थाङोब्लाथ' बिदि साइड लालायोब्ला जों बुंनो हायोमोन प्रमद बर' सारनि दिनावसो थैदों फैलाव सारा प्रमद बर' सारा मानो बानायाखै जों बेखौ बुङा अब्लाबो जों दाय होआ मोनसे खोथाखौबो बुंगोन CM बायदि चिफ मिनिस्टार बायदियानो जुबिननि थैनाय खोनानाय लोगो लोगो प्रग्राम नागारनानै रेलि नागारना खारलांनांगौ गोनां जादों उफायानो गैया बेयावहाय जुबिनखौ मोजां मोनग्राया सोरबा बर' हारसा बेल' नङा संसार मानियावनो गोबाङा जायफ्रा मेथाइखौ मोजां मोनग्रा हारि हारिसा बयबो थैसोमदों मोजां मोनदों जायखौहाय हाग्रामा सारा नोंगौ हेव होदों एप्रिसिएट खालामदों बिनि थाखाय बाव पार्क बानायनो नाजादों मोजां आं बेखौ बुङा जे जोंनि बर'नि सोरबा लेजेन्डारि थैयोबा बर'निखौ दाबानाय बर'निखौ बानायनांगौ अर्थात बुंनांगौसोमोन जुबिननिखौ बानायबायब्ला दे बर'निखौबो बानाय सार मानो होनोब्ला डाइरेक्ट इनडाइरेक्ट दा जायफ्रा बुंफैग्रा ना बांसिनानो साखा खब्रै पामसार जानायनि आरो बै गोरों आफादनि मोदोमाव नांदों पार्टिखौ लानानैसो मोदोमाव नांदोंथ' बिदिबाथ' जोंबो डाइरेक्ट बुंनो हायोना प्रमद बर' सारनि समाव थैदों प्रमद बर' सारा मानो बानायखौ फैलाव सारनि थाखाय जों डाइरेक्ट बुंनो हायोमोन नाथाय जों बिदिबो बुंनो थाङा खोथाया जाहैबाय जुबिनखौ जेरै एप्रिसिएसन खालामदों नोंगौ बर'फोरनिबो खालामनांगौ नैबेसो जाहैनांगौ नाथाय बावहाय पलिटिकेल माइलेज लानो थाखाय हाग्रामाया गाज्रिथार जुबिननिखौल' सानबाय बर'नि हा फानबाय बे नङाथ' आरो बे जे जायगा बानायदों दायो सासे राजबंसि मानसिया बे हाखौ हगारना होदों दंफां दानफायनायनि खोथा बुंबाय थादों गावनि प्राइभेट प्रपार्टिखौ बियो दानफायदों न' दाउट हगारना होदों मानो होनबा बिग फेन जुबिननि दा बेखौनो मिथिजोबा माया बाथ्राफोरखौ डाइरेक्ट इनडाइरेक्ट मा हाग्रामाया बिदि खालामदों दंफां दानफायदों जुबिननो बिदि बानायदों फैलाव सारनोबा बानायाखै आरो फैलाव सारखौ दाय होनांगौब्ला नोंसोरखौसो होनो हायोना डाइरेक्टनो प्रमद बर' सारनि समाव थैदों मानो बानायाखै मानो सानखाङाखै दासो मानो पलिटिकेल माइलेज जानो थाखाय हाग्रामा सारखौ गाज्रि देखायनो थाखाय मानो बिदि बाथ्रा बुंफैदों नैबे खोथा जायो नाथाय जोङो बेखौबो बुंनो गोसो गैया नंगौ बर'नियाबो नांगौ फैलाव सार बा सोरनियाबाबो बर'फोरनियाबो थानांगौ बेखौहाय आरो दायित्व दङ जे जायगानि MCLA MLA फैलाव सारनि बैसोरबो बुंनायनि जायगा नागिरनायनि बानायनायनि थिरांथा लानायनि दा जुबिननि दोहौआ मोनसे ओरैबायदि दोहौ फैदों जायनि जाउनाव चिफ मिनिस्टाराबो दा रायजानो गोनां जादों चिफ मिनिस्टार बायदियानो बानायाखै हाग्रामा बायदिया दिनै बानायबाय होननानै गोबां पजिटिभ मोनसे रेसपन्स होदों एसामिस कमिउनिटियाव आसामनि गेजेरावनो नोंथांमोना गोबां एसामिस निउसफोरखौ नायोब्ला थ' बेफोरबायदि सोरबा लिडारखौ दाय होबाय थानाया जोंनि गाहाम नङा जे सैथो बेनो आं बुंनाय गोरोन्थि जादों ना फैलाव साराथ' बै समाव प्रमद बर' सारनि समाव थैदोंना बानायनांगौमोन ना बेखौ बुङाखै जे हाग्रामा सार फैलाव सारनिखौबो दाबानाय बिनिखौबो मावलांथों बयनिखौबो मावलांथों आं नैबेखौसो लुबैयो आरो दिनै एसे राब जाबाय बुंनाया खिन्थु बिदि नङा पलिटिकेल माइलेज जाया माबा बे स्क्रिनशटखौ नाय कमेन्टआ गावनि पार्टिखौ लानानैसो खर' दुंदोंथ' नोंसोरो ओरैनो नङा बुंफ्लानो हागौ आं पार्टियाव गैया दंथार नोंसोरो पामसार जाबाय पामसारजोंनो होसिनजाबाय साखा खब्रैजों फाग्ला फाग्ला वाट दा स्टुपिड होनो बिदिखौनो दा आं बुंनायखौ सोरबा रागा जोंना गाज्रि कमेन्ट होनो हागौ